खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव मानसि बुथारनाय जाथाय ओंखाम संनानै दोनैनि थाखायनो फिसाया बिसिखौ बुथारनानै दोननायनि सन्देह बे जाथाया क'क्राझारनि बांगालदबा पार्ट 1 गामियाव जादों फिसायनि मुङा बलेन सत्रधर आरो बिसिनि मुङा जया सत्रधर फोरमायथिनाय बायदिब्ला बलेन सत्रधरा बागानाव खामानि मावोमोन खामानिनिफ्राय न'आव फैफिननाय समाव बिसिया ओंखाम संनानै दोनैनि थाखायनो बिसिखौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों जाथाय जानायनि अखानायैसो जया सत्रधरनि गोथै देहाखौ मोननो हादों जाथायनि उनाव बलेन सत्रधरा खारखुमानो नाजादोंमोन नाथाय उनाव क'क्राझार पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों फैगौ 2026 मायथाइयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आसामनिफ्राय होखारगोन आरो हेमन्त बिश्व शर्मानि दादागिरिखौ माब्लाबाबो मानिया होननानै बुंथिदों बिटिआरनि बेंगलि फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि बरसला सितलमारियाव गोलाव समनिफ्रायनो जुग-जुगनिफ्रायनो रायजो जाबोनाय हिन्दु बाङालिफोरनि न' बांखौ सिफायनानै होस्रांनायखौ लानानै बिटिआरनि बाङालि फरायसा आफादा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सोरखारा हिन्दुत्वनि दहाय लानानै हिन्दु बाङालिफोरनो बिसायख'थिनि समाव गोबां आसा होदोंमोन हानि पाट्टा होनायनि खोथा होदोंमोन नाथाय गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय हिन्दु बाङालिफोरनि न'खौ सिफायनानै होस्रांदोंसो बेनि अनगायैबो तामुलपुर राङापानिनि 20-25 नखरफोरनोबो बिदेशि नटिस हरदों चिरां जिल्लानि बिजनीनि नखरसेनोबो बिदेशि नटिस हरदों जाय दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिजेपि सोरखारा हिन्दु बाङालिफोरनि राजखान्थि खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानैबो दाबि दैखाङो लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ 2026 मायथाइयाव आसामनिफ्राय होखारगोन आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ होखारनो थाखाय बुलडोजारनि गोनांथि गैया मोनसे थुनायजोंनो एबा भट होनायजोंनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ होखारनो हागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा दतमा सप्ताहिक बाजारनि खाजोना खांनायखौ लानानै दुंहाव थासारि इउपिपिएलनि सुबुंफोरा फैनानै नारा नाथार नाख्रां-नासि खालामफैनायनि अजद जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला दतमा सप्ताहिक बाजारनि थाखाय टेन्डार गावनायाव बनरगावनिया देरहासारनो हादोंमोन आरो फार्स्ट बिडार हिसाबै सेटेलमेन्ट अर्डारखौ मोननो हादोंमोन बे लेखायै थांनाय दान मोननैनिफ्रायनो दतमा सप्ताहिक बाजारनि खाजोनाखौबो खांबोगासिनो दंमोन नाथाय इउपिपिएल दोलोनि सुबुंफोरा फैनानै खाजोना खांनायखौ बन्द खालामफैदों लोगोसे बुफैदोंबो आरो दखानदारफोरखौबो खाजोना होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय हुमखि होफैदों आरो खाजोना खांनो जमा जाबावोब्ला माबा मोनसे खालामनायनि हुमखि होलांदोंबो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा दतमा सप्ताहिक बाजारनि टेन्डार गावनायाव बनरगावनिया देरहासारनो हादों नाथाय खाजोना खांनो हेंथा होफैनाय इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बाजारनि टेन्डारखौ दतमानियाल' मोननांगौ होननानै सानो होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि बिथांमोननियाबो एखे ब्लकनि सिङावनो फैयो आरो बिथांमोनहाबो इउपिपिएलनिनो बेनि अनगायैबो गभर्नमेन्ट टेन्डार हिसाबै आरो उदां टेन्डार हिसाबै बयहाबो टेन्डार गावनायनि मोन्थायखौ दं बे लेखायै टेन्डार गावनायाव बनरगावनिया फार्स्ट बिडार हिसाबै देरहासारनोबो हादोंमोन आरो सेटेलमेन्ट अर्डारखौबो मोननो हादोंमोन नाथाय इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा फैनानै बेबायदि दावराव दावसि खालामनायनि थाखाय दा खाजोना खांनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय आरो जायनाखि बिथांमोना फैनानै बुफैदों नाख्रां नासिबो खालामफैदों बेनिखायनो बेनि सायाव एफआइआरबो होनाय जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा जायनाखि सेटेलमेन्ट अर्डार गैयालासे बिथांमोनहा खाजोना खांनायखौ हेंथा होफैदों जुदि बिथांमोनहा सेटेलमेन्ट अर्डार लाबोनो हायोब्ला बनरगावनिया आखाइ दैखांगोन एबा सारेन्डार खालामगोन होननानैबो बुंथिबावो आरो इउपिपिएलनि मानसिफोरानो बेबायदिब्ला माबोरै परिबर्तन होनबाय थायो बबेया परिबर्तन जादों होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा तेजपुराव गुलि गावनाय जाथाय तेजपुरनि गणेश फुजायाव बिजेपिनि दैदेनगिरिनि दादागिरि बिजेपि जुब मर्चानि सासे दैदेनगिरिया गणेश फुजायाव .32 पिस्तलजों लाथिख' गुलि गावदों रिपर्टनि बायदिब्ला .32 पिस्तला स्पन्दन काश्यप मुंनि सुबुंनि मुङाव लाइसेन्स दंमोन बे पिस्तलखौ लानानैनो बिजेपि जुब मर्चानि सासे दैदेनगिरिया गुलि गावदों गणेश फुजायाव गुलि गावनाय जाथायखौ खौरां मोननानै जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिहैदों उनाव पिस्तलखौ जब्द खालामदों आरो सोंनाय फिननाय लानो थाखाय पिस्तलनि बिगोमा स्पन्दन काश्यपखौ तेजपुर पुलिसा हमदों क'क्राझाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय गरखाफोरनि भारतीय गरखा परिसंनि 6थि ट्रेनियेल नेशनेल कनफारेन्सआ जोबनानै थांबाय जेराव मोन 27 रायजो जेरै जम्मु एन्ड काश्मीर उत्तराखन्ड दिल्ली मुम्बाइ बिहार
इउपिफोरनि गासै सा 300 सोद्रोमाफ्रा बाहागो लाफैदोंमोन। गरखाफोरनि जेंना आरो मोनथायनि सायाव खामानि मावनो थाखायनो भारतीय गरखा परिसंआ खामानिखौ मावो आरो मोनफ्रोमबो बोसोरथामनि उनाव गोदानै समितिखौ दाफुङो। बे खेबावबो क'क्राझाराव खुंनाय ट्रेनियेल नेशनेल कनफारेन्सआव गोदान समितिखौ दाफुंदों, जेराव गरखाफोरनि जेंनानि सायाव सावरायनानै दिल्लीयाव भारत सरकारजों सावरायहैनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बे हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोर आरो गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लानो गोनांमोन, नाथाय जानो गोनां केबिनेट मिटिंनि थाखाय खामानि मावनो गोनां जानायलाय फुंनि समावनो नुजाथिफैनानै मोन 27 रायजोनिफ्राय फैनाय सोद्रोमाफोरजों लोगो हमनानै सावरायलायदों। आसाम सरकारा गरखाफोरनि थाखाय जि हाबा मावदों बेनि थाखाय आसाम सरकारखौ साबायखर बावदों बिथांमोनहा। लोगोसे गरखाफोरखौ लाफानानै बिटिआर ओनसोलाव बिटिआर सरकारा गोजोन थासारि लाबोफिननायाव जाफुंसार जानो हानायनि थाखायबो प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। बेनि अनगायैबो गरखाफोरनि ट्रेनियेल नेशनेल कनफारेन्सनि थाखाय प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि नांथाबनानै गरखाफोरखौ मदद होदों बेनि थाखायबो प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरदों बिथांमोनहा। इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय एशिया काप 2022 सुपार 4 मेचआव पाकिस्ताना देरहासार जानो हाबाय। पाकिस्ताना 5 उइकेट्सआव 182 स्कर बानायनानै देरहासार जानो हादों। एशिया काप 2022 सुपार 4 मेचआव बांसिन स्कर बानायनो हानाय गेलेगिरिफोरा फारियै पाकिस्ताननि मोहम्मद रिजवान बिथाङा 52 बल्सआव 77 स्कर बानायनो हादों। मोहम्मद नवाज बिथाङा 20 बल्सआव 42 गल बानायनो हादों, जेराव भारतनि विराट क'हलीआ 44 बल्सआव 60 स्कर बानायनो हादों। ट्राइबेलफोरनि जेंनाखौ लानानै जथुम्मा जादों, जायनाखि ट्राइबेलफोरनि एसटि सार्टिफिकेट होनायनि बिबानखौ डिसिनो होनाय जाबाय। बिनि सायाव ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य काकलारि बिथाङा फोरमायथिदों दि ट्राइबेलफोरनो एसटि सार्टिफिकेट होनायनि गासै बिबानखौ आसाम सरकारा डिसिनो गथायबाय। सिगांनि समाव WPT NBC डिपार्टमेन्टआ ट्राइबेलफोरनो एसटि सार्टिफिकेट होनो थाखाय ट्राइबेल संघनो स्टेटुटरि रुल बानायनानै होदोंमोन। नाथाय बे सरकारा एसटि सार्टिफिकेट बानायनायनि गासै बिबानखौ डिसिनो गथायनानै होदोंब्लाबो ट्राइबेल संघनोबो बिबान होनाय जादों। बबे कास्टनि आरो बबे कमिउनिटिनि ट्राइबेल नंमारगौना नंमारा बेखौ नायबिजिरनाया ट्राइबेल संघनि बिबान आरो बे आइडेन्टिफिकेशनखौ लानानैनो केन्डिडेटफोरा एसटि सार्टिफिकेटनि थाखाय अनलाइन आपल'ड खालामगोन। बे लेखायै डिसिआ एसटि सार्टिफिकेटखौ होगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो दास बरा टाइटेल थानाय सुबुंफोराबो एसटि सार्टिफिकेट मोननायनि सायाव बिथाङा फिननाय होयोदि सनवालफोराबो बरा, दास, सयकिया, हाजरिका, बर'आ लिरो। सरनियाफोराबो दास, देखा, पाटगिरि लिरो। बेनिखायनो टाइटेला गेदेर जेंना नङा। गुबै एसटि नंगौना नङा बेखौ नायबिजिरनांगौ होननानै बुंथियो बिथाङा। गाबोन क'क्राझाराव केबिनेट मिटिं खुंजागोन। जाय जायगायाव केबिनेट मिटिं खुंजायो बे ओनसोलनि थाखाय आसाम सरकारा पेकेज होलाङो। बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखायबो जाहाथे पेकेज होलाङो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्त्रि आरो एमएलएफोरनिसिम खावलायहरदों एमएलए रबिराम नार्जारिया। जायनाखि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिएफबिफोरा बयबो रिहेबिलिटेसननि खाबुखौ मोनजोबाखै आरो साख्रिखौबो मोनाखै। बेनिखायनो एनडिएफबिफोरखौ आर्मि, पुलिस, पेरामिलिटारि फर्स बायदिफ्राव थिसननानै होनांगौनि थाखाय केबिनेटआव जाहाथे सावरायो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय थाबैनो फरायसालिफोरनि फारिलाइखौ आसाम सरकारनो गथायनानै फैगौ फाइनान्सियेल इयार 2023-24 नि बाजेट सेसनाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल बाजेट प्रभिजन लाबोनो थाखायबो बिटिसि सरकारखौ खावलायो। बिथाङा बुंथिबावोदि आसाम सरकारनि थांनाय 2022-23 नि बाजेट सेसनाव आसाम सरकारनि जेनेरेल बाजेटजों लोगोसे 6.3 दफानि बायदियै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसि सरकारा स्पेसियेल बाजेट प्रभिजनखौ आदाय खालामनो हानो नांगौमोन। नाथाय राजखान्थि भाबै बे खाबुखौ लानो रोङिनि थाखायनो बोसोरसे उन जानो गोनां जादों। जायनाखि फोरोंगिरिफ्रा गोबां जेंनायाव दं बेनि थाखायनो बे खेबनि फाइनान्सियेल इयारनि बाजेट सेसनाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल बाजेट प्रभिजन लाबोनो थाखाय खावलायो एमएलए रबिराम नार्जारिया। बेनि अनगायैबो सोलोंथाइनि सायाव बिटिसि सरकारा गावनो थांखिफोरखौ लानो हायो। जायनाखि जोंनि ट्राइबेल ओनसोलफोराव सोलोंथाइया गोबां उन जानानै दङ। आन्दलननि समाव फरायसालिफोरखौ बेखेवनो हायाखैमोन आरो आन्दलननि उनावबो गोबां उनावसो फरायसालिफोरखौ बेखेवनो हादों। बेफोर फरायसालिफ्रा दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेनिखायनो बेफोर फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजसो खालामनो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया खम, बेनिखायनो खम फरायसाफोर थानाय फरायसालिफोरखौ बन्द' खालामोब्ला ट्राइबेल फरायसाफ्रा सोलोंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन होननानैबो बुंथियो। बेनिखायनो फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो थाखाय आसाम सरकारा थांखि लानायखौ बिटिसि सरकारा थुलुंगा होनो नाङा आरो
ट्राइबेलफोरनि सोलोंथाइखौ जौगाखांहोनो थाखाय बिटिसि सरकारा गावनो नेमखान्थि बानायनो नांगोन आरो बेनि थाखाय बिटिसि सरकारनाव गोहो दंखायो आसाम सरकारनि गाइडलाइन बायदि थांनो गोनांथि गैया होननानै बुंथिबावो एमएलए रबिराम नार्जारिया दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों